आन्दायफैबाय ओरैजाय थांनांगौ ना ओरैजाय थांनांगौ मिन्थिला लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअ'आव मा जागोन आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ माने आं दिनै सुपार एक्साइटेड आरोना लोगोफोर सुपार एक्साइटेड माने आं दिनै आंनि फार्स्ट मट'ब्लग भिडिअ'खौ आं दिनैनिफ्राय जागायजेननो नागिरबाय आरोना ओमफ्रायहाय एक्साइटेडआथ' जाखागोन ना लोगो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय आङो आंनि मट'ब्लग भिडिअ'खौ जेब्ला आं बाइक बायदोंना बिनि उननिफ्रायनो आं लाबोनो सानदोंमोन आरोना माखासे प्रब्लेमफोर आरो आंनाव बुस्थुफोरबो गैयामोन जेरोखोम हेलमेट आरो केमेराफोर लागायनो थाखाय बुस्थुफोर मेरला नांगौना बेफोर गैयामोन आरोना जेबो ओमफ्राय दा दिनैनिफ्राय आं फुरा रेडि जानानै ओंखारबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर आं दिनै फार्स्ट टाइम नालाय आं बारा गोजानाव थाङा खाथियावनो थांगोन आरोना आंनाव बेबायदि एक्सपिरियेन्सबो गैया गोजानाव थांनो थाखाय स' जोंनि एरियायावनो मोनसे जायगा दं आरोना सोका होननाय ओमफ्राय बे जायगाखौ नोंथांमोनहा दस्रा इउटिउबार बा एलबाम आरिफ्राव नुखांबाय जानो हागौ माने आंबो नुबाय खिन्थु आं रियेलाव नुहैफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आं स' मट'ब्लग भिडिअ'आबो फार्स्ट टाइम आरो जे जायगायाव थांगोन बेबो फार्स्ट टाइम थ' अलग सा फिलिं हराय गाइस अलग सा फिलिं स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैफाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोरनि आं केमेराखौबो लागायखाबाय ओमफ्राय नै रेडि जाखाबाय दा आङो हेलमेटखौ गानदिनि मारै गानबावनांगौ हेलमेटखौ गानसै आं आयौ चलो चलते गाइस गाखोबाय आं लोगोफोर बाइकआव ओमफ्रायहाय दा स्टार्ट खालामसै आरोना माखासे सिखरमा ओमफ्राय एंगोला माबायदि जादोंथाय बेखौ आङो मिन्थिला दा उनावहाय चेक खालामफिनबासो मिन्थिसिगोन आरोना दा थांगोन दिनै ससे लामासिम ओमफ्राय चेक खालामहैसै आं बेनो जाबाय जोंनि लागोनि लामा आरोना दैज्लाङाव ओरैबायदि गाज्रि जायो माने सालायजाखाया आरोना गारिफोर ससे जाबाय ससे जायाखै नैबेनिफ्राय जाबाय आरोना ससे ओमफ्रायहाय ओरैजाय जोंथिंजायनि थांनाया जायाखै ओमफ्रायहाय दा आंजों लोगोआव थांगोन दैमोनमोननि न'सिम सफैबाय आरोना आङो ओमफ्राय लोगोफोरनि सिनारिया फुरा हाजो आरोना बिराद मोजां ओमफ्राय नै ओरैजाय दुब्लि दङ ओरैजायबो दुब्लि गेजेराव लामा नै ओरैजाय बिराद मोजां हाजोआ मोसौआ नै लामाखौनो हगारनो नागिरबावला गैयिफ्रा खर' सालायजायासै माबाथाय खारदेरलाबायो ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर फैफेराखैबाना जेबो आन्दायनांगौ गैया आरोना बै मेन रड हाबजेननायनिफ्रायनो सिदा नैबिदि थिंखि पाइप बोबोनायखौ नुबोखागोन आरोना ओमफ्राय बिनि सिदा फैबाय थाबानो जायो आरोना जोंबो दा बेखौनो नायै थांगासिनो आरोना लामायाथ' फुरा मोजां आरोना गाज्रि गैया नै सिगाङावसो गाज्रि दं ना मादों बेखौ मिन्थिला दा जों मोनबोनायाव मोजां गोजा आरोना उरां जाबाय लोगोफोर मोनहैनोसै आरोना ओरैलाय गोजौ नुहुरदोंना बेनो ओजों गोजौ ओजों थांनांगौ हो आगदा नाखि ओमफ्राय ओंखारथ'साय उथिं आयु ओजों थांनांगौ ओमफ्राय ओरै थांनांगौ ना बैजों दा हनै नामा ना ओरैजाय थांनांगौ आन्दायफैबाय ओरैजाय थांनांगौ ना ओरैजाय थांनांगौ मिन्थिला लोगोफोर बैजों थांनांगोन दां हनै बै न' दंना नामा औ ओरै थांगोन नायसै ना ओजों थांनांगौ जायखिया जों लेफ्ट साइडजों हाबबोबाय आरोना फैफेरै मानसिफोर नालाय ओंखायनो आन्दायो आरोना ओजोंबा गाखोलाबायनो नागिरबाय नै रैमोना लामाखौ नुवासै नालाय बैजों हाबनांगौदां हा
जाहैबाय नैबेजों दां औ देलाय बेनो दोनसै ना ज' लोगोफोर सौफैबाय आरोना जोङो हो लांजायो बोरमाबो दोनसै दांबावनो मिन्थिफेराना लोगोफोरजों सौफैबाय ओमफ्राय मिन्थिफेरा नालाय गेटआनो अबेजों माजों आयेनदालाबायदों आरोना ओमफ्रायहाय दा सिङाव हाबनानै नायसै आरोना लोगोफोर र' देखायगासिनो आं नोंसोरनोबो वाव भिउ देखो गाइस नै सानाबो हाबहां जाबाय ओरैबायदि मोजां टाइमिंआव सफैदोंना जों लोगोफोर नै सानाबो हाबहां जानानै दं जारौनो फै बै सिगांथिं बैथिं थांसै बैयावबो हनै मानसिफोर दं केमेरायाव सिनायहरासै खोमा मानसिफोर दं आरोना ए बाइकखौ हनै सोनानै लाबोदों ओरैजे लांजायो खोमा ना मारैथाय जानो ए बैजोंबो लामा दंबावोदां जों फैफेराना जोङो मिन्थिफेराबो अबेजों लामा दं अबेजों लामा गैया नायलांसै दा नैबावसो देरसिन दंदां लोगोफोर नै ओरैजायबो बेसेबा गिदिर नुफेरा नालाय फैफेरा ओरैजायसो देरसिन लोगोफोर नै ओरैजायसो देरसिन ओरैजायसो एसे राननानै दङ दाथ' बोथोरा बिदिनो नालाय राननाय बोथोर एबार नै दैज्लां बोथोर सफैबासो पुरा भर्टिक जाबा बिराद मोजां नुगोन आरोना बेखौ ओमफ्राय बेफोर हाग्राफ्राबो ग्रिन जाजोबगोन ना पुरा मोजां नुगोन आरोना लोगोफोर ओरैजायना नै पुरा गिदिर ओमफ्रायहाय ओरैजायना फिसा आरोना मोनथाम आरोना मोनथाम जों मोननैल' सानदोंमोन माने जों फार्स्ट सिगां देखायनाया बे मोनसे ओमफ्रायहाय नैबे मोनसे ओमफ्रायहाय नैबे मोनसे आरोना मोनथाम ओमफ्राय नै गेजेरजों बाव लामा दङ ओमफ्रायहाय बिदि आरोना आं दिनै बेयाव फैफेरै जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरोना आरो आंनाथ' फार्स्ट मट'ब्लग भिडिअबो स' फिलिंसानो आलदा जानानै दं आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोनहाबो जुदि सोरबा फैनो गोसोबा बेलासि टाइमावसो फै दे दा माने बिराद मोजां बार गुसु बारबाय थायो आरोना बुरजा बाराबाबो ओरैनो नै दा फिसा फिसा बारनानै दङ मोजांनो ओमफ्राय सानजौफु टाइमाव फैनो नाङा माने बाव बिफां गिदिर गैया माने सायहा बिफां थानो थाखाय गैया आरोना गरम जानो हागौ ओमफ्रायहाय दा दैज्लां बोथोरथ' फैसै ना दैज्लां बोथोरबा पुरा दैया नैसिम फैयो आरोना आङो दस्रा इउटिउबारफोरनि आरो भिडिअफोराव नुदों आरोना दैया नैबेसिम पुरा फैयो होमबा नायनो समायनासिन जायो आरोना दाबो नायनो समायना बिराद नायनो समायना दाबो ओमफ्राय नै सानाथ' नै हाब्बाय माने हाजोआ होथेबाय आरोना दा नै बिराद मोजां नुदोंना लोगोफोर एकदम बिराद मोजांखा एकदम नै बिनिफ्राय सिनारिखौ नै सिनारिया नाय लोगोफोर ओरैबायदि मोजांखा भिउआ नै ओमफ्राय माबायदि मोन्दों फैनानै माबायदि मोन्दों मोजांथारना खिन्थु एसे सान्दुं गोसायावसो लिंबावदोंमोन आं एसे दुगैनानै लेट खालामनायखायसो बेनोथ' माने सान्दुं गोसायाव फैजानाय नङा आरोना बेयाव माने थानो थाखाय बिफां गिदिरबो गैयाना गरम जागोन पुरा गरम जागोन ओमफ्राय जों बिनिफ्राय ओंखारनो नागिरबाय आरोना दा दैमोनखौ मोनसे जायगायाव दोनलांनांगौ आङो ओंखायनो थाब थांनानै फैसै आरोना आरो आंनि फार्स्ट मट'ब्लग भिडिअ'थ'
अननानै प्लिज सापर्ट खालाम हागौ मानि खोथा बुंनो नागिरदों आङो आंनाथ' 1K साबसक्राइबार जाहांहां जानानै दं ओंखायनो नोंथांमोना थाब थांनानै हागौ मानि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो आरोना हागौ मानि शेयार खालाम आरो जाय चेनेलाव गोदानसो आंनि भिडिअखौ गोदानसो नायदों बिसोरबो साबसक्राइब खालामनो लांनो दाबाव आरो लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो आरोना थ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनबावसिगोन बाय बाय